रुंसारि खनिका बर'नि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननायनि असिलायै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि फरायसा आफादा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बिथाङा कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा थामहिनबा बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि हांगामा बर'नि अनसुलि बिसिमोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि खनिका बर'आ हांगामा बर'जों थांनाय नभेम्बरनि 23 खालाराव जुलि जादोंमोन। नाथाय मैया मोनाबिलिनि समाव आलासि जानो थांनानै बाजार खालामना न'आव फैफिननाय समावनो गारिजों सौग्रावनायाव बिथाङा जिउ गोमायो। बिथांनि हारि सिबिसुलि समाज सिबियारि बर' हारिनि थाखाय जुजिना हारियाव गोजोन लाबोहोग्रानि रुंसारि जानायाव बर' हारिया गेदेर खहा। दिनै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा बाहागो लानानै बिबार बावो। गिबियावनो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानिफ्राय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बे समाव बावबाय। मैया थांनाय मोनाबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि मानगोनां बिथांजो खनिका बर'आ जि लामा जाब्रथायाव रुंसारि जाबाय, बेनि रुंसारि जानायखौ गोथौयै दुखु फोरमायनो आरो बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनहैनो हायो, बेनि असिलायै दिनै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव दिनै केन्डेल लाइटिं हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ फरायसा गौथुमा खोब दुखु फोरमायनानै लाफुंनाय जादों। आरो दिनैनि बे दुखु फोरमायनाय दिनाव जों फरायसालिमानि साफ्रोमबो फोरोंगिरि, लोगोसे अफिस स्टाफ आरो लोगोसे साफ्रोमबो फरायसुला बिथांमोना खोब गोसोआव दुखु मोनदों। दा मानो होनना बुङोब्ला बिथांनि खनिका बर' मानगोनां बिथांनि जि फिसाय हांगामा बर', जाय बिथाङाबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव लोगो आफादगिरि महरै खामानि मावबाय दं, बिथाङाबो जोंनि फरायसालिमायावनो लोगो बिबुंगोरा महरै बे बड' आयदायाव खामानि मावगासिनो थादोंमोन। दा बिथांनि जि अनजालि बिसि साननैसोल' सिगां बिथाङा जुलि जानायनि उनाव दिनै जि दुखु जारलानि गेजेरजों गावनि असे बिसिखौ खोमानानै लानांबाय, बियो खोब दुखुनांथाव। आरो बिथांनि जि दुखु, बे दुखुआव जोङो फरायसालिमानि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसालि बिथांमोना जेब्लाबो बिथांनि दुखुआव जोङो हेफाजाब होगोन आरो न'खरनि साफ्रोमबो सुबुङानो जाहाथे गोसोआव बोलो मोनो। फैबाय थानाय समाव जाहाथे साफ्रोमबो न'खरनि सुबुंफोरा जाहाथे आलो गोजोनै संसार जालांनो हायो, बेखौ जोङो फरायसालिमानिफ्राय जेब्लायबो हास्थायगोन। आरो बिथां रुंसारि खनिका बर'नि जि जिउ सोलेराबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हायो, बेखौबो जोङो आफा आनान गसाइनि सेराव जेब्लायबो मिजिंथिगोन। आरो दिनैनि जि रुंसारि खनिका बर'नि रुंसारि जानायजों असिलायैनो जि केन्डेल लाइटिं हाबाफारि, बेखौ दैदेननायनि थाखाय आं कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि फरायसा गौथुमनि भाइस प्रेसिडेन्टजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो फरायसालिमानि स्टुडेन्टस वेलफेयारनि कअर्डिनेटरनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिथांनि जिउ सोलेरखौ, खनिका बर' मानगोनां बिथांनि जिउ सोलेराबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो, बेखौ आफा आनान गसाइनि सेराव जेब्लायबो आर'ज गाबगोन। मैया जि खौरां मोनबाय, रुंसारि खनिका बर' मेडाम बिथाङा मैया फिसायजों गावजों लोगोसे न' फारसे थांबाय थानायाव हरखाब लामानि जाब्रथाय जालाङो आरो लोगोनो बिथां खनिका मेडामा रुंसारि जालाङो। जों बेखौनो गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै दिनै जोंनि फरायसालिमानि लांगोनायाव जेवारि फोजोंनाय हाबाफारि लादों। जों बिथां मेडाम रुंसारि जानायाव खोब दुखु दङ, मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि थरसे अलंबार बायदिमोन। बिथाङा मिरु एबसुनि हारिमु आयदानि लोगो नेहाथारिमोन आरो लोगोसेनो बिथाङा गावनि गामि खाथिनि फरायसालियाव फोरोंगिरिनि साख्रिबो मावोमोन। बिथाङा जेब्लायबो हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, समाज जौगानायनि थाखाय हाबा मावबोदोंमोन। दिनै बिथाङा हरखाब गारि जाब्रथायाव रुंसारि जालांबाय। खोब जोङो दुखु मोनदों आरो जोङो बेखौनो आर'ज गाबदों, सोरगोआव बिथां मेडामा आलो गोजोनै जायगा मोनो। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरेपि सेन्टार दंसै।
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।